आं दायो हरसिंगानि फुटबल खेलायाव फैदों माने नायनो फैदों आरो आङो बोसोरसेयाव खेबसेसो फैयो बोसोराव थांनाय बोसोरावबो फैबाय देग्लायबो फैबावबाय नायनो आरो दायो फुटबल खेला जादों नायनो नोंथांमोना गासैबो फैनो हागोन फाइनाला 29 तारिखआव दा हकबारनिफ्राय नोंथांमोना गासैबो लोब लोब नायफैनो हागोन आरो सेंग्रा सिख्लाफोराबो नायफैनो हागोन सानैबो जर जरबो नायफैनो हागोन जेबो नङा गासैबो रंजानायबाबो सेंग्रा सिख्ला रंजानायबाबो मोनगोन आरो हामजुर खाथियाव Rani. Ini manusia bambai nih bemar baji jabai ada nih akhir lengra. Bawa dia ke bemar baji jabai. Bam nang bay na. Ising bara tango gul hab nama ising bara ba ising bara hab nama yo ada bangga susu bona mo Wah, sudah enggak tadi di sekolah perak. Ngodang mendenang udah green cover kai, langdo na pun behadeng. Nih, deh. Oh ya, gedor manci berjirai ini. MLA, MCLA, ada gedor manci berjirai itu. Loda. Oh, loda jirai itu. Ay, mau apa ya? Langda.
खालि खुन्थाव नांनायल' नारे खालि खुन्थाव नांनायल' बिसिनो बांसिन खुन्थाव नाङो बायाखै देने बायथारगोन नङाबाथ' सोराय माबोरै सोनार जालाङो नालाय बायथारसिगोन नै थांखागोन इसेबानो गैला थाङा 4 minute बारा गैला जोबसिगोन 4 minute माला खमाबाय थादों नालाय माला खमाबाय थादों बियो 5 number 이거 5 numberआनो जागोनदां 운팅을 लानांगौ नो 모신 लानांगौ 미차 오자래 네 어달구리니 사버खा이 꺼져나이 먼저근당 시클라포라고 생그라포라고 माझं सपोर्ट माझी Jepang gila ya tuh ada bikin monitor infola labai nih radaran sama mau duty tayo oh duty tayo organize kalam nggak organize oh nunggu berat danger view berat danger telai ulko naik ini bah 다요 네 खेलाया जोबबाय बिथांमोना प्रदाब मोना नोंलाय मा खालामो प्रदाब आं बेयावहाय टिमफोरखौ नायदों आङो नंगौ गेलेग्राफोरखौ गेलेनो रोंग्राफोरखौ नायबाय थादों सोर माबायदि गेलेदों नंगौ मियालाय मानोथो दावराव दावसि जानाय मियायो खेलारजों खेलारि एसे जालायो बे जेबो नङा बेखिनिया जाखायो थारमाने जाखायो जेरावबो जाखायो जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन जोंहा गाबोनो नोंथाङा मानो गेलेला जेनबाय आरो उनाव गेले गाबोनो इन्टारभिउ लागोन बे फाइनाला मा दिनाव जागोन माब्ला जागोन फाइनाला जोंहा 29 सेप्तेम्बर शुक्रबार खालि आरो जाया सेमिफाइनालाव देरहागोन बिथांमोनानो फैगौ सेप्तेम्बरनि 29 खालि फाइनाल गेलेनो मोनगोन दा बे फाइनालाव बयखौबो लैहोर फैनानै जोंनि बे गेमखौ नायफैनो थाखाय जों जोङो खेलाखौ नायखांबाय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो आरो लाइक खालाम आरो बिदिनो गोदान आपडेट लाबोबाय थागोन बाय जय बर' हारिनि